हिन्जाव गोदाना आदानि हिन्जावखौ नायदो गन्थिजों खुफैनो नागिर। हेल' लोगोफोर, दिनैनि भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय जोंहा। ओमफ्राय दाख्लै मोनसे ब्लग हगारदोंमोन ना आङो हाबानि आदा मिथुरामनि। ओमफ्राय बावहाय जोंहा रिसेपसन ओरै हिन्जावनावहाय फैनायखौ मा होनो आथिमंगल ना आठमंगल होनो, जिखुनु बावहाय जोङो थांगासिनो दा। ओमफ्राय नायलायदोलाय आरो दिनै बेखौनो देखायनोसैलाय आं एसेबाबो जा हायो बेखौनो। ओमफ्राय नै आंजों लोगोसे सोर सोर दं ओरै बयबो सिनायखागोन ना आं ओरै सर्ट मुभियाव सर्ट फिल्मावहाय नुबाय थाखायो बेखौबो सालथेखौबो। ओमफ्राय ओरै नयनमोन दं आरो ओमफ्राय बिद्याव दं आंजों लोगोसे। ओमफ्राय जों थांगासिनो दा नायलांबानो जाबाय। नैबे लाखिबाय गारिखौ माबा सिङाव सोदो दे सो। जोंहा सेरफांगुरियाव गिफ्ट लादोंमोन लोगोफोर। गिबा देखायलाय देनजारसो नै गिबा नायदो। ओमफ्राय मा देनजार बिराद गदासो गदा आयौ बिराद देनजार मोनसेल' बुस्थु गैया आरो ना, मोननै मोनथाम बुस्थु दङ। गदा राजानि बै गदा माबासो जाहैबाय इन्टारेस्टिं। औ जों थांगासिनो जिखुनु दा देखायबावो। हाबायाव सफैबाय जोंहा, नायबानो जाबाय गेटआ। दाख्लैबो बे एसे चेन्ज जाबाय गेटआ, नायबानो जाबाय देखायनोसै। नायदो आठमंगल, नायबानो जाबाय। हाबसिगोन आरो ना जोङो। सासेया नै माबासो लानानै दं। दे बावनो सायावनो ओरै औ दे नायदो आरो ना। ओमफ्राय नै हौवा गोदाना, नै आदाखौ नायदो हौवा गोदाना। औ आदा नायदो जोंहा सफैबाय। दा सफैदों आरो ना। र' ओरै हिन्जाव गोदानखौ देखायबावगोन आं, आदानि हिन्जावखौ। नायदो नै हिन्जाव गोदाना आदानि हिन्जावखौ नायदो गन्थिजों खुफैनो नागिरबाय। नै औ दे औ नायदो दे औ दे आदा। औ नायदो मालाय नै फट' लादों। ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोर। जोंहा ओंखाम जाफैबाय। ओमफ्राय दा नुदों जोंना बिद्दावा हिन्जाव गोदानजोंसो जिरायनानै जाफायोनो। बिदाव ओइ बिदाव ओरैनो हरलाय दे एबार रासिन खहाबसिगोन नोंहा हिन्जाव गोदानजों जिरायनानै जाफा। जानोसै जोंहा सफैथ'वाखै दाबो बुस्थुफ्रा। जाबाय जोंहा। आंथ' अमा जाया नालाय नै नाजों होख्लायबाय ओरैनो। नायदो एसे होख्लाय दे साले। औ जाजोब्बाय। नायदो दा जोंहा बिदाय लानोसै। औ थौदो बिदाय लाथोंसै।
दा खोन्थालांसैल' दा फैफिनसै होननानैल' खोन्थादो मानो फटकनि फुरा माबा सोलिगासिनो दं दा फाफ्लियाव होदोब्रा आखाइखौ नङा आखाइखौ ओरै फाफ्लियाव होहो ओरै औ फाफ्लियाव ओरै होहो ओरैहाय ओरै औ औ औ बेबायदिनो औ मानसि खनसेबाव नायग्रो सारनो गोदो एकदम जे सानैबो नाय दिनै ना आलदा सानैबो नाय बेखौ नाय हेल' हगारदोब्रा आदै आदा बे दा हगारदो फाफ्लियाव आराम ओरै होदो नों हगार औ औ औ नाय रेडि मानलाव रेडि सानैजों नायलाय सानैजों मोनसे सानैजों नायलाय सानैजों नायलाय औ सानैजों नायलाय सानैजों नायलाय नङा सानैजों नायलाय औ मोखांजों मोखां हगारदो आदै नोङो फल' खालाम रेडि रेडि एक्सन बोरिया जा जाखांबाय जाखांनानै ओंखारफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोंखौथ' आदाया जेरैबाबो दा मोनायाव फैफिननांगौसो होनलायखाबाय दा मा जायो नायनोसै दा जोङो दतमा थांगासिनो दतमा थांगोन ओमफ्राय एसे दाख्लै शुटिंनि भइस डाबिं लाहैगोन जों थांसिगोन दतमायाव दा ओमफ्राय दतमायाव मानि थाखाय थांगोन जोङो दा खोन्थानोसै ससेबाबो जोंहा बिदिब्ला दतमा फारसे लोगोफोर दा दतमायावहाय मानि थाखाय थांगोन बेखौबो देखायगोन आं लोगोसे नायलांगोन मादैमोना सफैलायबाय नै दतमायावहाय बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्ट मादैनावहाय भइस डाबिं दङ औ नै नोङो माबे हाब्ला सफैलायबाय सोर जाखोमोनबा फुरा भइस सोलिगासिनो दं जोंना आयै बिखिया बेनो आयै बिखिया आयै बिखिया बेनो थालेर जायै जायै होगासिनो जाय मानसिया आंखौ दुथांफोरनि आखाइनिफ्राय रैखा खालामदोंमोन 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 भुटानफोरनिसो जाय मानसिया आंखौ दुथांफोरनि आखाइनिफ्राय बासायदोंमोन रैखा खालामदोंमोन ओंखारनाय निमाहा सोदोबखौ निमाहा होनो जोंहा गोहो गैया फिसा जों गोहो गैया आदै गोहो गैया फिसा गोहो गैया फिसा निमाहा होनो गोहो गैया फिसा निमाहा होनानै केन्डिल खालामजोबदों जोंखौसो होसिन होनानै हेन्डिकेप खालामबावदों होननाय बिदि होनदों